नायटंनाय जत लोकरकनो लेखना हामबाय ताई नोंनि जे चेनेल लोक जतनो खामानिया करो বিভিন্ন পত্রিকারক সিংহমানে 5 জন বিধায়ক বা 6 জন বিধায়ক বিজেপিও যোগদান দিছনাই মহারাষ্ট্র সিঙ্গাপুর ডক্টর নাইজাক তংসিনি ने कैसा न्यूज़पेपर होनो माने आमना तै न तुम माने नि रिएक्शन बावा है रिएक्शन बोलते आं तो रिएक्शन दिया कारण आं गावनो कोनो इम्पोर्टेन्ट सिरि आं बाके रिएक्शन दिनाय तारपरेबो ताबो नरक सुमानि बिसिंति आं मा सानाय जे कोनो अमाहाय समतलस्थित प्रिंट मीडिया हिंदी बा विभिन्न सोशल मीडिया फाना हिंदी बा विभिन्न चैनल फाना हिंदी अब ताबुकनि सिमी कथा कौजायसि जखन सिनि टिप्रासानि बागै टिउजिएसनि सिमी विभिन्न रिजनल पार्टीज सबनि जखन दफानि बागै काहाम सामनि बागै विभिन्न मुभमेंट हामक्राइनि कक साव अफ्रनि सिमिनो बरक से पुरानो कायदा से फर्मुला बाय टिप्रासारनि अधिकार न ब्रक जे कोनो भावे ब्रक तसनस खालायनि बागै इच्छाकृत भावे ब्रक अमायके मिथ्या अपप्रचार एवं विभ्रांतमूलक खबर हामिया आवाई खालाय ब्रक अब इच्छाकृत भावे ब्रनि अब चक्रांत षड़यंत्र से पुरानो फर्मुला गे अबाहाय चैनल रकबाय अबाहाय चैनल रक नि माने अबाहाय चैनल नि हानि जों सर्टिफिकेट नावै जों बोलतेनो जोंनि टिप्रासार जारा दफानि बागै सामं खायनाय ब्रन्थनि सर्टिफिकेट नावै ब्रन्थनि परमिशन नावै जों सामं खायया दफानि बागै हामग्राय दा अबनि बागै अमाहाय साइगुन ब्लाइन सिपन बा जोंनि तमानाय यापाय तलानि जे याक्लाबनि सबनो नाम करे अमाहाय चैनल रकनो जों कोनो इम्पोर्टेन्ट सिरिया आइसि जदि कुबै साम्प्रदायिक कम्युनियेल हिंगांगांगाय अमाहाय समतलस्थित किसु संबाद पत्र बा न्यूज चैनल अमाहाय जे फेक जे ताऊ सिंगापुर महाराज 5 जन 6 जन MLA अबाके जे मिथ्या माने बांग्ला बाजार नि जे पत्रिका अमाहाय जे हामिया आवाय खायमानि अबन थांनाय आनार ताखुन मोबाइल दंगो विभिन्न प्रत्याशा हाय प्रिंट मीडिया अंकाय ताई तुमा बो हनैने को खायो 12 जन MDC ताई बुबाग्रा नाके BJP नि सांसद राज्य सभानि हायनायने आगेबो बाके खायजा खायसि मन खायजा खायसि ओंखाय ब्रनो अब एकदम तुमा पत्रिकायाव अब सेगुन बलाय रक्सि अब ब्रनो को चैनल जायसि नाटक खायो नाटक ब्रनो अ नाटक बाय अ विभ्रांत बाय जों टिप्रासारक आगिनि सिनि पूर्व पुरुष बो ब्रनो अमाहाय चैनल रंनो जों कइतो साया आगिबो साया ताबुबो साया खनाबो साया आइसि जों ब्रनो अमाहाय विभ्रांत बाय सिनि अधिकार न जों याखरे दिया आइसि सिनि मीडिया तंगो सिनि टिप्रासार विभिन्न चैनल तंगो जों अब ननो कइतो सावो ताई सिनि बखा से आसल सिनि मीडिया वीडियो टेके सुरु खाय जतो किछु चैनल हंगांगा सिनि बखा से टिप्रासारनि अबन भाई ब्रने अमाहाय विभ्रांत विभिन्न भावे हयरानि षड़यंत्रमूलक उस्कानिमूलक अमाहाय खबर न्यूज सकबाय जों विभ्रांत हइयासि अब कोनो टेंशन नाजानाय कोनो बसि उनि बागैनो आं जत सिनि टिप्रासार हा दफाना हामजाकनाय विभिन्न लेभेल जारा सिनि टिप्रासारक दफान बाय वानसगि दंनाय रंना आं माने कयनानि मुसुंगो अमाहाय चैनल बा माय सोशल मीडिया विभिन्न प्रिंट मीडिया अमाहाय जे जिनि दफा ताई सिनि हिस्ट्री सिनि हुकुम मुकुमनि एगेन्स्ट जरा कक सानाय सुनाय अमाहाय रंना टोटाली बयकट मा खायनाय हइसि पूरा बखा थेके पूरा निनि मोबाइल तमानाय चैनल पूरा बयकट मा खायनाय अमाहाय रंना पहाड़ बिया टिप्रासा एलाकानि नुखुंगो बा मोबाइल लगा जों पूरा बयकट मा खायनाय रंना जे भाबे इंडिपेंडेंट मुभमेंट जों अमाहायके गोबां नुगि थांसिनो अनेक मुभमेंट दङ जों नुगजाक अमाहायके जे तमानाय जों हिस्ट्री दङ जों गोबां नुगजाक अमाहायके जोंबो सिनि इंडिया इंडिपेंडेंट नि जराव इंग्रेज रकनि गोबां माने जिनिस दङ जे भाबे सिनि इंडियान्स रक बयकट खायमानि हाय अमाहायके सिनि दफानि सिनि हुकुम मुकुमनि जरा एगेन्स्ट को खायना अमाहाय चैनल रकनो जों टिप्रासारकबो जावरि टिप्रासारनि सागो थै दं खांगांगाय जोंबो ब्रनो बयकट खायनाय हइसि ओंखाय बयकट मा खायनाय आंनि जेबो खायखाया नरक जतनो खायलायो आसना हामबाय।